आंखौ थारैनो गोरोन्थि सानोना? मानो सानो नों दाबो आंनि अननायानो गोरोन्थिमोन नामा? ना आं नोंनो हाजासे अननाय होनो हायासै बुंनाय? बहाथो बुंबावनो नों सोङा हसिया थारै नों आंखौ नंखाय अनग्रासो सानबाय जानो हागौ नों सना। नाथाय आं नोंखौ थारैनो जिउजों मोजां मोनोमोन नाथाय बुजियासै नों आंनि थार अननायखौ। सना मा जाबावनो दासो आं आंनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायनो नाजादों। मा मोननो दासो बुजिबाय आं नोंखौ नों आंखौ गोरोन्थि बुजिखायो थारै। बेखायनोथ' नों आंनि जिउआव माब्लाबाबो गिदिंना फैफिनासै।